हाय एभरिवान, गुड मर्निं, गोजोन फुंबिलि। गिबि गिबियावनो दुर्गा फुजानि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरबाय। ओमफ्राय आं दा दङ गरेस्वर रेल स्टेसनाव, ट्रेन नेगासिनो। दिनै दाबसे समायना जायगाखौ एक्सप्लर खालामनो थांगासिनो। दा ट्रेन दङ, 11थानि खाथियावनो ट्रेन दङ। ओमफ्राय बे ट्रेनखौनो नेगासिनो। नाय, गरेस्वर रेल स्टेसन। ओमफ्राय आङो थांगोन रङियाव, ट्रेनजोंनो थांगोन। रङियाव दाबसे समायना जायगा दङ, पदुम पुखुरि बुङो बे जायगाखौ। एकदम मोजांखा, बे जायगाखौनो एक्सप्लर खालामनो थांनो नागिरदों। आङो दा गरेस्वर स्टेसनाव ट्रेन नेगासिनो। ओमफ्राय ट्रेन फैनायनि सिगां सिगां, ट्रेना एसे टाइम दंबावो फैनो, 10-15 मिनिटसो दंबावो। ओमफ्राय नोंथांमोननो फंनैसो खोथा बुंनो दङ। गप्र हिर' 10 लाबाय आङो, नै 23,000 लादो। आंनि फुराना इउटुब चेनेला माबायदि डिलेट जाखो, आं जेबो हमदांनो हायासै। ओमफ्राय बर'नि ट्रेभेलार मुंमोन बे चेनेलनि नामा। ओमफ्राय दाबो गोदानै बे चेनेलनि नामखौनो दोनफिनबाय, बर'नि ट्रेभेलार होननानै। ओमफ्राय 200सो साबसक्राइबार जादोंमोन, चेनेला लासै लासै ग्र' जाहांदोंमोन, नाथाय साडेनलि डिलेट जाना होबाय। एकदम बोरैबा दुखु नांदो दै गोसोखौ। मा जाबावगोन दा? आरो गोदान खुलिफिननानै दा 50सो जाबाय दासो। भिडिअफोराव जेबो कपिराइट स्ट्राइकबो गैयामोन, कपिराइटबो गैयामोन। ओमफ्राय आंथ' गुबुननि भिडिअ हगारखाया, आंनि अरिजिनेल कन्टेन्ट गोजाखामोन। माबायदि डिलेट जाखो, आं जेबो हमदांनो हायासै। ओमफ्राय वार्निंबो फैयाखै, डाइरेक्ट डिलेट खालामना होखादो चेनेलखौ। आंनि चेनेलाव जेबो कपिराइटबो फैयाखैमोन, जेबो मेलबो फैयाखै, डाइरेक्ट एकदम इउटुबनिफ्राय डिलेट खालामना होदो, रिमुभ खालामना होदो आंनि चेनेलखौ। दा बोरैबा मोनो आरोना गोसोखांबाथाय। ग्र' जाहांदोंमोन लासै लासैनो, दा आरो जिर'निफ्राय सुरुवात खालामफिननो गोनां जादो। ओमफ्राय दा आं बिराद ट्राइ खालामगासिनो, माने रिकभार खालामनो थाखाय आंनि इउटुब चेनेलखौ, नाथाय रिकभार जाया। आंनि इउटुब चेनेला अलरेडि ग्र' जाखाबायमोन, माने 2K 3K बिदि भिउस फैखाबाय थायोमोन आरोना, भिडिअ हगारबानो हगारबानो। ओमफ्राय गासैबो मेहनतानो दैयाव थांजोब्बाय। एसेबां फैसा गारनानै, एसेबां खस्थ' खालामनानै भिडिअ बानायो, मेहनत खालामोमोन, गासैबो खस्थ' खालामनायफोरा ओरैनो थांगारजोब्बाय बिदि आंनि पुराना चेनेला डिलेट जानायनिफ्राय। आंनि पुराना चेनेलनि, माने बर'नि ट्रेभेलार पुराना चेनेलनि साबसक्राइबारफोरा सानगासिनो दां, माने साबसक्राइबाराथ' बुरजा दंमोन, नाथाय मा खमायलांजोबखो होननानै। नाथाय बे चेनेला नैबे दा गोदान खुलिनाय चेनेलसो, माने नेमखौ सोलायाखै आङो, बर'नि ट्रेभेलार होननानैनो लाफिनबाय। ओमफ्राय दा जिर'निफ्राय सुरु खालामफिननायखाय एसे खम जाना दं आरोना साबसक्राइबारा। आरो बोसोरसेबाव इउटुबाव माने सम होना नायनोसै मा जायो, let's see. 2 लाखसो खरसा खालामगोन एबार। एकदम ताग्रा ताग्रा ब्लग फैगासिनो आंनि चेनेलाव। ओमफ्राय नै फुजानिफ्रायनो स्टार्ट खालामसै। गाबोन फुजा नालाय, गाबोननिफ्रायनो एकदम थाग्रा थाग्रा मोजां मोजां ब्लग फैगासिनो आंनि चेनेलाव। स' साबसक्राइब खालामबानो जाबाय। ओमफ्राय बर'जों बर' एसे सापर्ट खालामलायनांगौ आरोना, आंबो खालामखायो। आङो पुराना चेनेलाव, आंनि बर'नि ट्रेभेलार पुराना चेनेलाव नोंथांमोननिफ्राय एकदम थाग्रा रेसपन्स मोनगासिनोमोन। ओमफ्राय नैबे गोदान चेनेलावबो बेबायदिनो रेसपन्स मोनगोन होननानै आसा खालामबाय। ओमफ्राय जाय जाय सुबुङा, माने बिथांमोना साबसक्राइब खालामाखै, साबसक्राइब खालामना ला आंनि इउटुब चेनेलखौ। एकदम थाग्रा थाग्रा भ्लग फैगासिनो। दुर्गा फुजा, एकदम दुर्गा फुजायाव मोजां मोजां ब्लग माने शुट खालामगोन। ओमफ्रायथ' मोजां मोजां जायगा देखायनो नाजागोन। 2 लाखसो खरसा खालामगोन आङो देग्लाय, माने बेरायनायनि नामाव, भिडिअ बानायनायनि मुङाव। मोजां मोजां सिनारि नुगोन नोंथांमोना आंनि ब्लग चेनेलाव, नैबे चेनेलावनो नुनो मोनगोन। स' साबसक्राइब खालामना दोन। बर'जों बर' एसे सापर्ट खालामलायनांगौब्रा। आंबो खालामो नोंथांमोनखौ, आंबो सापर्ट खालामो, आंबो नायो नोंथांमोननि भिडिअफोरखौ। ओमफ्राय आंखौबो खालामफिनगोन होननानै आसा खालामो। आंनि पुराना इउटुब चेनेला, बर'नि ट्रेभेलिं होननाय इउटुब चेनेला डिलेट जाखांनानै आंनाव बे स्क्रिनाव नुजाहोगोन आङो बे साइडथिं, माने मा मेल फैदोंमोन, माबायदि मेल फैदोंमोन, आं नोंथांमोननो स्क्रिनशटखौ देखायगोन बे स्क्रिनाव। ओमफ्राय बेनि उनाव लोगो लोगो डिलेट जादों, माने बिश्वकर्मा फुजा खालि डिलेट जादों। आङो मबाइल भिडिअ नायगासिनोमोन, ओमफ्राय माने डिलेट जाना होबाय, मा खालामबावनो आरोना। आंनि पुराना इउटुब चेनेला अपेन जाखाला, "This action is not allowed" होननानै बिदिल' लिरना फैबाय थायो। आं स्क्रिनाव नुजाहोगोन, नै खनाथिं स्क्रिनाव नुजाहोगोन माबायदि लिरनाय फैयो। ओमफ्राय मेलबो फैखादो, माने डिलेट जाखांनायनि उनाव। आंनि हबिया मा होनना सोङोबा, आङो ट्रेभेलिं खालामना मोजां मोनो, गोदान गोदान मोजां मोजां जायगा एक्सप्लर खालामनानै मोजां मोनो। स' बेनिखायनो आङो मोनसे इउटुब चेनेल खुलिदो, बर'नि ट्रेभेलार होननानै। ओमफ्राय बे आंनि बेरायनाय, आंनि ट्रेभेलिं, आंनि माने बिदि ट्रेभेल ब्लगफोरखौ, आंनि एक्सपिरियेन्सफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै मोनसे इउटुब चेनेल खुलिनाय जादों। स' नोंथांमोननो आङो मोजां मोजां जायगा देखायगोन, आंनि ट्रेभेलिंनि एक्सपिरियेन्सफोरखौ शेयार खालामगोन नैबे चेनेलनि गेजेरावनो। स' नोंथांमोना एसे सापर्ट खालाम। ओमफ्राय भिडिअफोरखौ एसे शेयार खालामना होबानो जाबाय। आंनि ब्लग भिडिअनि कुवालिटिखौ एसे इमप्रुभ खालामनो थाखाय आङो गप्र हिर' 10 बायखाबाय। नोंथांमोना एकदम थाग्रा कुवालिटिनि भिडिअ नुनो मोनसिगोन, 4K video नुनो मोनसिगोन। ओमफ्राय बेनो जाहैबाय गप्र हिर' 10, 23,000 लानाय लादो। आङो अनलाइनावसो लादोंमोन, माने बिग बिलियन डेज, माने फ्लिपकार्टआव लानाय जादों एसे खम दामाव मोननायखाय। 30,000 ओरैनो नैबे केमेरानि दामा, ओमफ्राय 23,000नि 10 थाखाल' खमाव मोनदों आङो। आंनि इउटुब चेनेलाव गप्रनि रिभिउ भिडिअ मोनसे फैगासिनो थाबनो। ओमफ्राय बेटारि मोनसे अनलाइन खालामबावनांगोन मोनसे, माने बेटारि बेकआपा बारा होआ, 2 घन्टासोल' सोलियो नैबेयाव फिक्स थानाय बेटारिया माने। ओमफ्राय बेटारि मोनसे, ट्राइपड मोनसे, ओमफ्राय माइक मोनसे नांगोन। बे मोनथामा जाबानो जाबाय आरोना कमप्लिट सेटआप आंनि गप्रनि। ओमफ्राय केस मोनसे लानांगोन वाटारप्रुफ, माने अखा हाबाबो सुट खालामनो हाजासे। आङो आंनि गप्रखौ फ्लिपकार्टनिफ्राय अनलाइन अर्डार खालामनाय जादों। आं स्क्रिनाव नुजाहोगोन अनलाइन अर्डार खालामनायखौ। ओमफ्राय बे गप्रआ फैखालि पार्सेल होग्रा मानसिया बर'मोन आरोना। ओमफ्राय आङो बुंबाय बेयाव केमेरा दङ होननानै, ओमफ्राय नायनो बिबाय आरोना बे। ओमफ्राय आङो आनबक्सिंबो खालामना देखायबाय बेनो। इउटुबार नामा होननानै सोंबाय आरोना आंखौ। ओमफ्राय आङो नङा, ओरैनो बायदो आरोना बिदि बुंनाय जादों। बेनिफ्राय 23,000 लादो होनबाय। ओमफ्राय खम दामिसोलै केमेराया, 23,000 लादो होननानै आं बुंबाय आरोना। ओमफ्राय 23,000आ खम नामा बिदि होनदों आरोना। पार्सेल होग्रा माने डेलिभारि बया बर'मोन। ओमफ्राय बे मोनथियामोन केमेरा दं होननानै। ओमफ्राय फ्लिपकार्टनि ब्रेन्डिं दंना सायाव, गप्रनि सायाव आरो मोनसे कभार मोनसे दंमोन, कार्टन, फ्लिपकार्टनि ब्रेन्डिं, बेयाव लिरनाय थाखायालै माने गप्र दङ, दामा बिसनि होननानै। ओमफ्राय अनलाइनाव आं पे खालामखादोंमोन नैबे गप्रनि माने फैसाखौ 23,000, माने अनलाइन खालामखालिनो आं पे खालामखादो। ओमफ्राय फैबाय, आङो पे खालामखादो ना बेखौ होनबाय आरोना आं सोंबाय। ओमफ्राय औ होनबाय। उदालगुरिनिफ्राय रङियाव थांनाय ट्रेना मोनफैसिगोन। ओमफ्राय दा ट्रेनाव गाखोनोसै, ओमफ्राय रङिया टाउनखौ एक्सप्लर खालामगोन, पदुम पुखुरिखौ एक्सप्लर खालामगोन। ओमफ्राय गाबोननिफ्रायथ' दुर्गा फुजा, दाहाल दा प्रटेक्टर फिल्मखौ एकदम नायनांगोन, एक्साइटेडखा नायनो थाखाय, पर्दायाव नायनांगोन। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै, बाय।